हाय लोगोफोर नोंथांमोन गासिबो आंनि गुबुन मोनसे ब्लगाव आरोबाव मोनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर गाबोन माने जोंनि गामियाव हाबा दं आरोना ओमफ्राय बेयावनो जोंखौ खैनाया दिनै मेहेन्दी फोननो होनना लिंहरदों स' बेयावनो थांनो ओंखारदों आरोना दा ओमफ्राय बेखौनो सानबाय नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो जानाय ओमफ्राय लोगोफोर स' बिदिब्ला जों थांबाय थानोसै दा फैनानै न'आव सहैबा देखायगासिनो दङ लोगोफोर दे जोंना सिख्लाफ्रा थांबाय थानोसै थावलायबाय था रिल्स बानायो फुला नायजि मोजां लोगोफोर बाराखै मोजां बारगोनसो मायनु गिदिङा मायसो खनसे ओइ नङा बायना लाबोदोंसो आइखौ नुखागोन हा मोनसे डिजाइनखौ मानो बाय थानांगौ बोला 네, 한번 잡아. 디피아이저 키나는. 너를 잡아라 싶으구나 말. 많이 기마 맞아. 가서 봐 가. 바이비 발. 맞는 거. 나 웃라. 나가라 그랬지. Aki hambay dengan ini. Kucing simple. Nih aki kasihnya. Yang nambah. Mago deh kan go. Oke dibi. Emang gudung-gudung malah dah ada. Igla tu di shop lah kau rumah. Tuh lah. Tahu dah salah mesra mah berarti jangan sampai sebelum mana dah. Tapi dia membata tak ada lagi. Dah dah. Mayu benar sama. Mica, kita geran mana ni mana? Kita kan tunggu main gua. Mica. Jangan lupa kami anak gue jangan. Oh video kecilnya tuh selesai. Bye bye. Bye bye belum. Good night. Bye bye. Iya, udah.